हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि दिनै जोबोद गोसोआव रंजानाय मोनदों मानोना गोबाव समनिफ्राय फैगोन होननानै नेनानै थानाय जि मोनसे मिजिं दिनै बियो जाफुंसारबाय होनना बुंनांसिगोन। गोलाव सम नेनांबाय हयथ' बिनि थाखाय गोबां खबर लादोंमोन आं नाथाय सफैयाखैमोन। बेनो जाहैबाय गुगल एडसेन्सनि पिन नाम्बारा जा पस्ट अफिसाव मोनफैबाय आरो दिनै फन खालामनानै पस्ट अफिसनिफ्राय खौरांखौ हरबाय। मोनसे गुगल एडसेन्सनिफ्राय लाइजाम मोनसे फैदों बेबायदि होननानै दा बेखौ मोननाय जाबाय। दा आं नोंथांमोननो बे माबायदि बुस्थु बेखौ एसे दिन्थिनो नाजागोन। नैबेनो जाहैबाय गुगल एडसेन्स बेनि सिङावनो पिन नाम्बारा दङ आरो थ' आंहा फिसा मोनसे इउटुब चेनेल दङ नालाय बियो मनिटाइज जानाया थांनाय 2024नि लास्ट नभेम्बरनि गेजेराव जादोंमोन। बिनिफ्राय गोलाव सम नेनांबाय बे पिनखौ मोननो। आंबो गेजेराव खबर लाथाराखैमोन आरो गोसोआव नार्भास मोनसे मोनदोंमोन पिना फैयाखिसै बिदि होननानै। ओमफ्राय इउटुबावबो खामानि मावनायखौ आं एसे गारबायमोन। नाथाय दा बेखौ मोननायजों लाबजों गोसोआव एसे रंजानाय मोनदों आरो इउटुबाव एसे खामानि मावफिनना नायनोसै। मोनो मोना बे उननि खोथा जाहैसिगोन, बेसेबां साक्सेस जायो बेखौ आङो मिथिला। थेवबो हानायसिम आंनि मोनसे फिसा इउटुब चेनेलनिफ्राय जार्निखौ एसे जागायलांनोसै। नोंथांमोना जुदि आंनि सायाव अननाय दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब खालामनो हागोन। चेनेलनि मुङानो जाबाय वी आर बाथौजिम होनना बुंनाय चेनेलनि मुङा। दा बेनि गेजेरजों आङो बांसिनानो धोरोमारि बिथिङाव कन्टेन्ट लाबोयो। दा नोंथांमोना आंखौ हेफाजाब होलांनो हागोन जुदि आंनि चेनेलखौ आरो आंखौ अननाय दङब्ला। आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। बिदिबा आं बे पिनखौ होनानै एड्रेस भेरिफाइखौ आङो आबुं खालामना लानोसै। उनाव लोगो मोनबाय थागोन। थेंक इउ।